जोंनि अल बिटिआर डिप्राइभ एमइ आरो माद्रासा स्कुल टिचार एस'सिएशननिफ्राय जों खावलायनाय थाबाय जे जोंनियाव 2013 रिकमेन्डेड जानाय जेरावनोखि 5+1 6+1 लादोंमोन बेखौ माने बोथ्रोदनानै 2017 मायथाइनि बेवहाय माने साथामल' टिचार सोनाय जादों बेवहाय माने नन टिचिं स्टाफ सासे सुगिदार दंमोन बेखौबो लाजायाखै बेवहाय साथाम साब्रै जोंनि टिचारा आरोबाव थालांबावबाय जेरावनोखि माने 2013 मायथाइयाव माने रिकमेन्डेड जादोंमोन बेवहाय जोंनिया मात्र हानिल' माने डिड रेजिस्टार माबा थालांदोंमोन आरो बेवहाय जोङो 3 दाननि गेजेरावनो बे हानि रेजिस्टार माने डकुमेन्टखौ जों साबमिट होदोंमोन आरो बेवहाय बिथां हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा 3 दाननि उनावनो जोंनि माने बे माबाखौ फरायसालिनि फोरोंगिरि जिथु प्राधिकरन पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन जिथु बेखौ खालामासै आरो बेहा बायदिसिना माने सरकारनि जेंनायाव गोलैनानै बिथाङा जोंनि बे जिखिनि फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्राङासै आरो बेवहाय माने सेकेन्ड फेजआव हायार सेकेन्डारि हाई स्कुल बिथांमोना सेकेन्ड फेजआव जादोंमोन खिन्थु एलिमेन्टारिनि खेथ्रआव जों आरोबाव थालांबावनो गोनां जाहैदों जेरावनोखि 5+1 6+1 लादोंमोन 13 बेयाव रिकमेन्डेड जानाया आरोबाव जोंखौ माने 17 सोलायनानै आयेनखौ सोलायनानै बेवहाय मा साथामल' टिचार लानाय जादों बेवहाय जों ड्रप आउट हिसाबै 2021 मायथाइ सोलिबाय थानाय 8 फेब्रुवारियाव जोंनि बिटिआरनि गेजेरावनो मुस्रि प्रमद बर' बिथां CMआ माने गावनि आखाइजोंनो आसाम सरकारनि बायदियै जोंनो बे साथामखौनो बे एपइन्टमेन्ट अर्डारखौ रानना होनाय जादों आरो बेवहाय जोंहा बहुद खुद्रिनाय दङ जे माने जोंनि गासैबो टिचार्सआ सोरबा दानसेल' दाननैल' बेवहाय जिरायनानै दङ सोरबा बोसोरसे बोसोरनै आरो एखे रोखोमैनो 25-30 बोसोर बिना बेथनाय जोङो माने अनारियाम खाथिनानै बेवहाय भेन्सार स्कुलाव एखे स्कुलावनो साथामल' लानानै गासै साब्रै आरो बे सानै बेबादि थालांनो गोनां गंफायाव माने बिटिआरआव मोनफ्रोमबो मोनब्रै जिल्लानिनो गंफ्रोमबो जिल्लानि स्कुलफोराव एखे माने फोरोंगिरिया साथाम साब्रैहाय थालांनो गोनां जादों जोंनि सिंगोल माने स्कुलाव एमइ स्कुलाव LT लेंगुवेज टिचारबो दङ हिन्दीयाबो थालांबाय आरो गुबुन गुबुन बिफाननि एसिस्टेन्ट फोरोंगिरि गोबां माने जों बन्सित गोनां जानानै थालांदों बेनिखायनो जोङो बे नै उपनिर्बाचनाव जेब्लासिम बिथांमोना जोंनो मोजाङै जुदि फिननाय होआ बेवहाय जों गोख्रों आन्दलन लानो थाखाय थियारि जादों आरो बेवहाय जोङो गोबां माने CMखौबो लोगो हमबाय डेपुटि चिफखौबो लोगो हमबाय आरो लोगोसे माने UG ब्रह्म केबिनेट मिनिस्टार बिथांखौबो लोगो हमबाय आरो हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो लोगो हमबाय माने बिथांमोना दासिम जोंनो फिननायखौ होआखै जों मेम'रेन्डामखौ साबमिट होदो माने बिथांमोना बुंदो 99निल' समायसाखौ बुंदो ड्रप आउट मानि होनोब्ला जोङो 2021 मायथाइनि 8 फेब्रुवारियाव थालांनाय मोनसे जोंनि ड्रप आउट टिचार बेखौबो जों बुंब्लाबो बिथांमोना बुजिया माने जोंखौ गले गले बेबायदिनो सोंबाय थादों नै दानिसो जों डिपुटि चिफनियाव रायज्लायदोंमोन बिथाङा जेबोखौनो मिथिया जे माने दासिमथ' बे सेन्ट्रेल टेटनि माबाया आदाলত माने माबादोनो बेसोर केस होदोनो बिनि थाखाय दा BTCआव माने एपइन्टमेन्ट अर्डारनि माने प्रसेस गैया जेब्ला बे केसनि माबाया माने डिसमिस जागोन अब्लासो उनावहाय बेखौ माने रायलायनाय जागोन ओरै बुंदो नोंथांनि समस्या माने जोंनि समस्याया जाबाय जोङो जोंनि बे जेसेबां ड्रप आउट टिचार दङ 2021 थानाय टिचारफोरनि जोंनो माने रेगुलार टिचार नांगौ जोंनो टिउटर हिसाबै नाङा मानोना 17नि जिथु आयेन बेखौ जोंखौ फोरोंगिरिखौ माने बुथारनाय बादि जाहैदों मानोना बे आयेना मानसि बुथारनाय आयेन मानोना बेवहाय टिउटर हिसाबै एसेबां 24, 25 बा 30 बोसोर माने बिना बेथनाय जिथु खाथिनानै बे टिउटर हिसाबै जों टिउटर फोरोंगिरिथ' नङा जों माने रेगुलार टिचारा जेरै होदोंमोन
2013 होदोंमोन जेरै माने बिथांमोननो जेरै रेगुलार पेमेन्ट बा रेगुलार टिचार हिसाबै लादोंमोन थिग बेबायदिनो बेखौ जों लुबैयो बिटिआरनि सरकारनि गेजेरावनो बेखौ जों एमेन्डमेन्टनि गेजेरजों जेरैहाय माने इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन जे स्पिकार कातिराम बर'नि सिगाङाव बे बिटिसिनि गेजेरावनो बेखौ एमेन्डमेन्ट खालामनांगोन आं बुंदोंमोन सार जे माने दानथामनि गेजेरावनो बेखौ थाबैनो सुस्रांनांगौ जोंनि बे द्रप आउटनि फोरोंगिरिनि जेंनाखौ आरो बेवहाय जोंनियाव गंब्रै जिल्लानि गासै 370-80 माने जोंनि द्रप आउट टिचारा थालांनाय जादों बेखौ थाबैनो जोंनि बिटिसि सरकारा बे जेंनाखौ सुस्रांगोन होनना जों आसा खालामो आरो जोंहा फोथायनाय दङ जे स्टेट सेन्ट्रेल आरो बिटिआर सरकारजों सुक्ति जानायनि उनाव बिथांमोना एडुकेसननि खामानिखौ मावगोन होननानै बिथांमोना रादाय होदोंमोन इलेक्सननि आगोलावबो आरो सुक्तिनि आगोलावबो बिथांमोना गले गले बुंदोंमोन नाथाय बे खोथाखौ दिनैसिम जों लाखिनायखौ नुनो मोनाखै जों आसा खालामो बिथांमोना जोंनि बे द्रप आउटनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांगोन बे 21 मायथाइनि गेजेरावनो 2021 मायथाइनि गेजेरावनो नै दाननै दंबावो मथामथि नै माबाया अक्ट'बरनि दानाथ' नै थांनोसैयानो बिनिखायनो आं खावलायो जाहाथे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जोंनि जेंनाखौ थाबै सरकारा सुस्रांगोन मानि थाखाय द्रप आउट जादों द्रप आउटनि खारनानो जाबाय माने 2017 मायथाइनि एक बादियै 2009 राइट टु एडुकेसननि 19 आरो 25 क्ल'जआव लिरनाय बादियै बेवहाय हेमन्त बिश्व शर्माया जे आसामाव माने गंसे स्कुलाव साथामल' लानाय मोनसे खैसारि सादों बे आयेन बानायदों बिनि थाखाय जोङो दुखु फोरमायो जे एखे स्कुलावनो साथाम साब्रै साबा मोनसे स्कुलाव एखे 25-30 बोसोर खाथिनानै बे साथामल' टिचारखौ जे माने टिउटर हिसाबै लादों बेखौ जों मालाबाबो माने गनायना लानो हाया आरो टिउटरखौ जों मालाबाबो गनायना लानो हाया जोंनो टिचार हिसाबै जोङो मर्यादा नांगौ टिचार हिसाबै जों माने फोरोंगिरि हिसाबै जोंखौ गनायनांगौ अब्लासो जों माने जोंनि साननाय जोंनि लुबैनाय बेखौ जाफुंगोन होनना जों मोनब्रै जिल्लायाव 370-80सो जोंनि बे द्रप आउट जाना दङ जोङो बेवहाय मोनब्रै डिस्ट्रिक्टजों आपार प्राइमारिनि एमइ स्कुलनि द्रप टिचारफोर जों ज' जादों जोंनि ज' जानायनि जाहोनफोरानो जाबाय 2013आव आसाम सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायाव गासैबो 6+1 आरो 5+1 फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट होदोंमोन नाथाय नैबे 2017नि आयेनाव 2021आव जे फोरोंगिरिफोर प्रभिन्सियेलाइज पस्ट प्राधिकरण खालामनाय बेवहाय मास्टारफोरखौ जों फोरोंगिरिफोरखौ माखासे बुथारनानै माखासे फोरोंगिरिफोरखौ 6+1आव सानै फोरोंगिरि हरनानै साथाम फोरोंगिरिफोर हरनानै एकदम माखासेफोरखौ बुथारनाय एपइन्टमेन्ट होयै बेबायदि आलाय आथानि जोंखौ खालामदों बेनिखायनो जोङो जोबोद दुखु मोनदों जों फोरोंगिरिफ्रा मानोना जोङो 19-20 बोसोर 30 बोसोर सोरबा रिटायार जानोसै बिथांमोना बिना बेथनैहाय मावनानै बेबायदि दङ दासिमहालागै फोरोंगासिनो दङ नाथाय बे मानि थाखाय बेबायदि खालामखो बेयो सरकारावहाय जोङो निन्दा खालामनो गोनां जादों आरो जोङो दुखु फोरमायो बेयो जोबोद दुखु गोनां बेनिखायनो जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों जाहाथे बे थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जेरै गंसे स्कुलाव सरकारा एप्रुभ खालामदों एमइ स्कुलाव 6+1 आरो 5+1 एमइ स्कुलाव एलटिआनो जा हिन्दीयानो जा एसटिसिआनो जा साइन्सआनो जा बेफोरबायदि थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे 2021आव थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे पस्ट प्राधिकरण खालामो आसाम सरकारनिसिमबो खावलायो आरो बिटिसि सरकारनि जोंनि चिफ प्रमद बर' सारनिसिमबो जोङो खावलायो गुरैहाय जाहाथे बे थालांनाय फोरोंगिरिफोरखौ थाबैनो खामानि मावनानै होयो जोङो बेखौनो खावलायो आरो गसाइगावआव जि बाथ्राखौ बुंदोंमोन मावनाय जागोन बेखौ नांनानै था होननानै आरो बिनि जाहोनफोरखौ जोङो मिथिनो लुबैदों जाहाथे माबायदि मावगोन आरो माबायदि माब्ला खालामगोन जोङो बेखौहाय मिथिनो लुबैदों मानोना गंसे स्कुलाव जों फोरोंबोनाय आरो सोरनिबा फोरोंबोनाय फोरोंगिरिफोरनि सात्रफ्रा एमइ स्कुलाव फोरोंनाय गथ'फ्रा एमए बिए सोरबा एमएससि सोरबा बिएससि सोरबा इन्जिनियार डक्टर इन्जिनियार जाहैबाय बे प्राइभेट स्कुलफ्रा जुदि जों फोरोंबोनायफ्रा बेफोरबायदि जायामोनब्ला जोंनिफ्रायनो थांनाय
अब्ला बैफोर बोरै रोंबोखो गभर्नमेन्ट स्कुलावल' रोङाखै जों नांथाबनानै गावनि जानानै गावनि बेथन जानानै जोंखौहाय गभर्नमेन्टआ DUआ एप्रुभ होनाय हिसाबैहाय जोङो फोरोंबोदों नांनानै गावनि जानानै दा बेनिखायनो जोङो खुब दुखु मोनदों जाहाथे जोंनि थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जेबो सर्थ गैयालाबा जाहाथे जोंखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामो थाबैनो बिनि थाखाय जों खावलायो।